एनडिपिफोरखौ जाय 33 इयार्स माने स्ट्रागल खालामबाय बिसोरखौ मा खालामखो बियो बर'नि मोनसे बाथ्रा दङ ना अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनानै गुन्दै मोनजानाया जों मिन्थिगौ जे बिनि दैदेननायाव जुदि थांबाय थायोब्ला जोंनि बर'नि जिबायदि मोनसे अरिजिनाल डिमान्ड दंमोन बेबो फोजोबगोन आरो जुदि जों मजबुत खालामाबा जोंनि बिटिसिनि जि मर्यादा दंमोन 6 सिडिउलनि जिबायदि मर्यादा दंमोन बे जोबनो थांगासिनो दं दिनैनि दिनाव बिटिसिनि जि मान मर्यादा बेखौ फिदिंना लाबोफिननायनि थाखाय अत्यन्त प्रयोजन जादों आरो बे मान मर्यादाखौ बिटिसिनि जिबायदि जि इम्पर्टेन्समोन जि मोनसे प्रेस्टिजमोन बेखौ जुदि लाबोफिननोब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइखौ मजबुत खालामनांगौनि प्रयोजन जादों बिनि थाखायनो आंबो जिहेतु आबसु गारखांनायनि उनाव आं मोनसे सोलोंथाइनि बिथिङाव आङो हाबनानै दंमोन सासे फोरोंगिरिमोन आङो खिन्थु दिनै बुजिफैबाय जों नायनानै थाबाय जानाय नङा यं जेनेरेसन आरो जाखांफुनाय लाइमोन गासिबो फैनानै जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि आखाइखौ जुदि जों मजबुत खालामाबा जोंनि बिटिसिनि जि मर्यादा दंमोन 6 सिडिउलनि जिबायदि मर्यादा दंमोन बे जोबनो थांगासिनो दं बेनिखायनो गासैखौबो टेक खालामनानै आं दिनै मात्र नैबे इलेक्सनाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ आउट खालामनांगौ आरो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिपिपिएल सरकारखौ लाबोफिननांगौ होननानै आङो जुगदान जाफैनाय जादों बिनि गुबुन आरो बिनिफ्राय गुबुन बाथ्रा गैया प्रमद बर'नि एबसु समाव मोनसे समाव जोङो बेखौ आफादगिरि खालामदोंमोन जास्ट जोंनि जि माने अरिजिनाल डिमान्ड दंमोन बेखौ आन्दलनाव लाबोफिननो मोनसे रिभाइभ खालामफिननो बे समाव सिमहालागै थिगानो दंमोन नाथाय जेब्ला बियो लास्ट पार्ट एकर्ड जाहां समाव बिनि एक्टिभिटिसा ओरैबायदि सन्देहजनक जाबाय बे समनिफ्रायनो जों बेखौ गारदों जों मिन्थिगौ जे बिनि दैदेननायाव जुदि थांबाय थायोब्ला जोंनि बर'नि जिबायदि मोनसे अरिजिनाल डिमान्ड दंमोन बेबो फोजोबगोन आरो मानो होनोब्ला जों बिनि जि एक्टिभिटिस नुबाय जे जोंनि आबसु बर' फरायसा आफादनि जि माने जि आदर्श सान्थौ बे सान्थौआ गुबुन जाय अर्गेनाइजेसनखौ आं बै अर्गेनाइजेसननि मुंखौ बुंथ'नाय नङा कमप्लिटलि अपोजिट बिसोरजोंबो बियो माने नाले गुले जानायखौ जों नुनो मोन्दोंमोन बिनि थाखायनो जोङो बिनि जे एकर्ड जागोन एकर्ड खालामगोन बिनि दैदेननायाव बे जेब्लाबो फिनिश एकर्ड जानाय नङा होननानै जोंहा बै समावनो जोङो सानखादोंमोन आरो ससियेल मिडियानि गेजेरजों आं बेफोरखौ बुंबोबाय थादोंमोन जायनि थाखाय प्रमद बर'आ माखासे माने सिनाय मोनै मानसिफोरानो आंखौ आक्रमणबो खालामनाय जादों आरो आंनि न'खौ गाग्लोबलायनायबो जादों खिन्थु बाथ्रायाथ' दिनै माने प्रुफ जाफैबाय जे बिनि आखायाव खुनु पयध्य माने फिनिश एकर्ड जानाय नङा माबाखौ एनडिपिफोरखौ जाय 33 इयार्स माने स्ट्रागल खालामबाय बिसोरखौ मा खालामखो बियो बर'नि मोनसे बाथ्रा दङ ना अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनानै गुन्दै मोनजानाया ओंखाम मोनजानाया अमायासो गुन्दैखौ जानांनाया दिनै रन्जन दैमारिनि दैदेननायाव जिबायदि 33 इयार्स अफ दि स्ट्रागल दंमोन बिसोरो गासैखौबो आलाय सिलाय खालामबाय सोरबा जेलाव दं सोरबा बेलाव दं सोरबा अनेक कन्डिसनाव नाथाय बेनो दिनै खौथि खौथि मालिक माने सम्पतिनि मालिक जाफैबाय मोनसे ऐश आराम जिन्दगी मोनसे माने राजभोग खालामफैबाय दा बैफोरखौ जों सिगाङाव एसे बुंखादोंमोन नाथाय दिनै फोरमानबो जाबाय आरो बिनि मावनायनि गेजेराव दा नोंथाङा जि मोनसे प्रश्न खालामदों बे मावनायखौ माबाफोर नुदों नामा मावनायखौथ' नुदों जोङो मा होननानै बुङो मानसिखौ थगायनायाबो हारिखौ थगायनायाबो बिनि मोनसे खामानि मावनाय एक नम्बरनिफ्राय लानानै न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बिनि उनाव माने बिराद गिदिर गिदिर इन्स्टिटिउसन्स एजुकेसन इन्स्टिटिउसन्सफोर लुनायनि बाथ्रा मोनसेबो जायाखिसै जोंनि माबासिम जोंनि गहपुर आंनि न'आ गहपुरनि हलंगि दैमा सेरनि माजबादनिफ्राय हलंगि दैमासिम बानासुर माने लामा खोगोनलायनो बिनिबो मोनसेबो आदर्शिला जायाखिसै दिनै माने 5 इयार्स बोसोरबा जाबाय मोनसेबो बिनि कमिटमेन्टआ माने रियेलिटियाव ट्रेन्सफर्म जायाखिसै दा बे कमप्लिटलि फेलियर बेखौथ' माबा मोनसे मावदों होननायनि माबा मोनसे थायोब्लाबो थिग जागौमोन आरो दा हमना लादो गिबियावनो आंबो बुंदोंमोन जे माने बे एकर्डआ खिन्थु फिनिश एकर्ड जायाखिसै बे खावब्ला सिब्ला जाबाय
मानो होनोबा सनितपुर आरो बिश्वनाथनि माने जुग्राफिकेल जि माने लकेसन आं बेखौ मिन्थिथारगौ आरो ओमफ्राय जि माने बिसिनि जि क्ल'जआव लिरनाय दं बेजों माबा खुनु टार्म्स एन्ड कन्डिसनानो मिलाया खावला सिबला दिनै मा बेसेबां जागोन गासै अनलि 61 माने गामिफोर 61 गामिखौल' माने सोनानै नटिफाइ खालामनानै दोनबाय बेनिफ्राय मा खालामबावखो नैबे फैगोन जि इलेक्सन बेयाव बै 61 गामिनि माने रायजो राजाफोरखौ मोनथाम समस्थियाव सेरखाय फेरखाय रानलाना हरबावबाय मोनसे जुदि समस्थियावनो जुदि हरोमोनब्ला जों जयैनो मोनसे गिदिर मोनसे फर्स जायोमोन सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फ्रा जि माने भट होनायनि जि मोनसे जि गोहो थायोमोन सक्तिमोन मोनसेयाव जानायमोनबा जों गोबां माने खामानि मावनो हागौमोन दिनै जोंनि गामिफोरखौ खेरखाय बेरखाय माखासे दोनबाय माखासे सोबाय आरो बिनि अनगायै मोनसे समस्थियाव दोनालासिनो सेरखाय बेरखाय मोनथामाव गारसारना हरनानै जोंखौ दुरबल खालामनानै होबाय मोनसे समस्थियाव अबेबा 9000 अबेबा 8000 बेबायदि माने भटार जाना फैगोन जों मा फेक्टर जागोन होनबा जेरैबो माने फेलियर आरो बेनिखायनो आं दिनै बैफोर जों सुद्रायनांगौ सम जाबाय हाग्रामा महिलारि बिथांखौ जिहेतु बिथाङानो सृष्टि खालामदों 6 शिडिउलखौ बर'फोरनि थाखाय प्लेन्सआवबो जिहेतु हिल्स एरियानिसोमोन बेखौ लानानै मोनसे मर्यादा फैदोंमोन बे मर्यादा बिनि जिबायदि जि क्वालिटि दंमोन राज खालामनायनि खुंनायनि बेखौ पुनः जुदि लाबोफिननोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि अनगायै गुबुन रावबो गैया दिनैनि थारिखआव आं बिनि थाखायनो बिथांनि आखाइखौ मजबुत खालामनो थाखाय BPF दिनै जइन जाफैदों।